आंखौबो गारिनिफ्राय बोख्लायनानै आंखौ ओरैबायदि आखाइ होदों बिसोरो माने बिराद सोबादों बुदों आरो गारियाव आंखौ गाखोनो होआखै बिसोरो साइडथिं लांनानै नि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' लोगोफोर दिनै आं गोबां बाथ्रा बुंनो गोसो गैया थ' जोङो नुखाबाय मिथिखाबाय साननैसो सिगां ससियेल मिडियायावहाय फेसबुक इन्सटाग्राम इउटुबफ्राव गोबां फान्थावस्रिनि भाइरेल भिडिअखौ नोंथांमोना नुबाय नाथाय आंनि गोसोआव डाउट दंमोन बे फान्थावस्रि नंगौना नङा नाथाय दिनैहाय गावनि भिडिअ गावनि चेनेलनि गेजेरजोंहाय बियो क्लियारिफिकेसन होबाय बे गमामा गावनोमोन नाथाय माबोरै जाखो बिनि सोमोन्दै गावनो स्राहै बुंखादों बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लानि फुलाथ' माने जाया नङा माने हराव जों थाथ'नाया जोंनिनो फुजादों जों बेखौ एक्सेप्ट खालामो जों मानिदों आरो ओमफ्राय जोङो माने जोंनि बिदि हर जाबोनायनि जाहोना जाबाय आङो माने बिराद एक्साइटेडमोन आरो आङो मबाइल लानो थाखाय माने आइफन लानायनि आंहा सिमां दंमोन थांखि दंमोन ओमफ्राय दा बे मबाइलखौ लायनो थाखायनो जोङो आंना माने बेंकआ फिसामोन बिनि थाखायनो माने बेंक गिदिरनि थाखाय माबा माबि डकुमेन्टस खालामनानै बेंकखौ आं गिदिर खालामनानै लानांदों बिनि उनावसो जोङो फैसाखौ बेंकनिफ्राय बख'नानै बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4ता जालांखादों बिनि उनावहाय जोङो बेहायो 7:30 8ता बेबायदियाव मोनहैदों आरो मबाइल लानाय नायनाय समावनो एसे टाइमबो थांबाय बिनि उनावहाय मोनाबोबाय जोङो आरो बेलेग गारिजोंसो थांदोंमोन बिनि थाखायनो जोङो गारिखौ जोङो गुवाहाटीनिफ्राय फैनानै जोङो सोलायनांगौ जादों बिनि थाखायनो गोबावबो जाबाय जेब्लानाखि आरो नोंथांमोना आंनि बे मबाइल लानायखौहाय आंखौहाय बुंदों आरो ना गोबाङानो बे मबाइल लानायावहाय आंखौ माने फाननानै देहा सोलेर फाननानै आंखौ मबाइलखौ लादों होननानै बेबायदि होननानै बुंहरदों बाट बेबायदि नङा आङो बे मबाइलखौ आंनि खस्थ' खालामनाय आंनि मेहनतजोंसो आङो बे मबाइलखौहाय आं गावनि फैसाजोंसो गावनि इउटुबाव मोननाय फैसाजोंसो लादों आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंबा बिनि फैसा हाबनायनि बेंक बेलेन्सखौ नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनावनो ओमफ्रायो बिनि उनावहाय मबाइलखौ आङो लाबाय जेब्लानाखि आङो बे आइफनखौ लादों बे आइफनावथ' बायदिसिना होनांगौ नालाय आंथ' दांफेरनोबो मोनाखै आरो लाफेराखैबो एक्सपिरियेन्सबो गैया बिनि थाखायनो आङो माखासे सिटिङाव बायदिसिना बानायनांगौखौहाय आङो जों गामि खाथियावनो मोनहांहाङाव बालागावआव खाथियावहाय जोङो गारिखौ लाखिनानै बानायदोंमोन आरो बिनि उनावहाय आं माने बारहायावबो थांगौमोन आरो आं हाथिनो ओंखारदोंबोमोन बिनि थाखायनो गारिखौ दसे लाखिनानै माने सालायनायाव खस्थ' जायो होननानै लाखिथ'नानै बानायनांगौ जादों ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्रा माने बे गामियाव माने बे बालागावनि सेंग्राफोरा फैनानै माने बे खाथियावनो जों जेरा गारि लाखिदों बे खाथियावनो बिसोरो माने दंखायोमोन बिनि उनावहाय जोंखौ मा जादों बिनि खारनखौ मिन्थिस्लाबा मायानो डाइरेक्ट फैनानै जोंखौ माने एटेक खालामफैदों आरो ओमफ्राय जों मबाइलसो बानायदोंमोन बिनि उनावहाय बिसोरो ज' फैबाय सेंग्राफोरा बे गामिनि सेंग्राफोरासो आरो फैनानै ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ माने डाइरेक्ट बेयो जेनेबा जों सालायनो नागिरबाय आरो थांसै होननानै बिनि उनावहाय गारिनिफ्राय जोंखौ माने सालायनो होआसै साबिबो सेख'बाय बिनि उनावहाय गारि सालायग्राखौबो साइडआव लांनानै माने एटेक खालामदोंनो ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो गारिनिफ्राय बोख्लायनानै आंखौ ओरैबायदि आखाइ होदों बिसोरो माने बिराद सोबादों बुदों आरो गारियाव आंखौ गाखोनो होआखै बिसोरो साइडथिं लांनानै बुदों ओमफ्राय बिनि उनाव बुबाय ओमफ्राय आं बिनि उनाव मानि थाखाय रिप्लाय होआखै होननानै सिरि थादों होननानै बुङोब्ला माने आङो बोरैबा थद गैयि बद गैयि सोबानानै बोरैबा मोनजोबदों आङो बिनि थाखायनो जेबो माबाखै आङो रिप्लाय होफिननो हायाखै ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो बुदों बेखौबो बुदों ओमफ्रायो जों बुंदोंमोन दावराव खालामनाङा जों जमा जिरनानै मानि थाखाय मानो माबा थादों बेखौ जोङो ज' रायलायगोन होननानै बिसोरखौ बुंदोंमोन नाथाय बिसोरो खोनासङाखै जोंनि खोथा जोंखौ माने गाज्रि लिसाव लांनानै माने जोंखौ बुदों आरो बुबाय बेखौबो आंखौबो गारि सिङाव हाबनो होआखै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि गारि सिङावहाय आङो ओजों थांनानै आं शपिंबो खालामबोदोंमोन ओमफ्राय बे शपिंफोरखौ बिसोर नायदों उग्लुं खुग्लुं खालामदों बिनि उनावहाय आंनि पार्सआवहाय माखासे फैसा दङमोन 10,000 ओमफ्राय दा बे फैसाखौबो बेहाय माने फैसाया फैनायाव दंखायोमोन जेब्लानाखि गारियाव हाबदों अब्लानाखि बे फैसाया गोमादों आरो ओमफ्राय सोर लादों बेखौ आं बुंनो हाला फैसाया गैया जिखुनु बिनि गेजेरावनो लादों आरो जिखुनु ओमफ्राय दा बे फैसाखौबो
लाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोनाथ' आंखौ बिराद माने गाज्रि लिस्टआवथ' सानखाबाय नालाय बिनि थाखायनो आहा माने जेब्लानाखि आहा गर्ल्स प्रब्लेमबो जादोंमोन ओमफ्राय बे गर्ल्स प्रब्लेम जानायाव जेब्लानाखि आं मबाइल लायदों बे समाव आङो माने गर्ल्स प्रब्लेमा अभार जानायनि थाखाय आङो जेला जाय दखानाव आङो मबाइल लायदों बे दखानावनो आङो साइडथिं थांनानै सोलायदोंमोन दा बेखौ आं बहा गारनो बिदि साननानै आङो बे आंनि गर्ल्स प्रब्लेम जानायखौ आङो डाइरेक्ट माने सोनानै दोनदोंमोन आरो माने गावनि शपिं खालाम खोन्दा मनायाव आङो दोनदोंमोन आरो ओमफ्राय दा बियो गाहायाव गोलैना थादों ओमफ्राय दा बिनि थाखायनो बिसोर सानदों आरो बिदि जानानै माने गाज्रि सोमोन्दो जादों होननानै बिसोरो सानदों जेबो जोंखौ बुंस्लाबनो होआखै रायलायनोबो होस्लाबाखै आंखौबो ओरैबायदि सोबादों बुदों फुलाथ' जोंनाबो माने जायाखै नङा जादों माने बिदि मोना टाइमाव जोंबो बेबायदि लाखिनाङामोन आरो बेखौ आं मानियो फुला जोंनावबो दङ होननानै रावबो मिन्थिया मा समाव मा जायो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो लाबोदों आरो ओमफ्राय दा आङो बेबायदि आङो माने सानाखैमोन आरो आंखौदि बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन नाथाय आं जिउआवबो सानाखैमोन दि आंखौ भिडिअ लानानै दि बेबायदि भाइरेल खालामगोन बेबायदि होगोन होननानै आं सानाखैमोन ओमफ्राय दा जेनेबा बिसिनि गामिनियानो बुंनायमोन आरो जेनेबा एसे गेदेर गोलावफोरा फैनानै बुंनायमोन आरो भिडिअफोरखौ हगारनाङा भिडिअ लानाङा होनना बुंदोंमोन बिसिनि गामिनिफ्राय ओमफ्राय दा बे भिडिअखौ बिसोरो जेब्लानाखि लादों अब्लानाखि बिसोरो हगारबाय आरो आंखौ जेसेबांखिनि बुदोंना बे एसांखिनि भिडिअखौ बिसोर लायाखै आं जेब्ला गारियाव हाबदों अब्ला आंनि बे खानाय बोनाय भिडिअ ससेल' दं बुनाय खानायल' बोदों बेखौल'सो बिसोरो लादों आरो जेब्ला आंखौ सोबादों बेबो सोबादों बुदों आं आला गला जेब्ला आङो थद गैयि मोनदों बे टाइमनि भिडिअखौ बिसोर लायाखै थेवबो बेबायदि साना हौवा सासे सिख्ला मानसिखौ बेबायदि आखाइ होनाङा आरो माने बुंजायो ओमफ्राय बेबायदि मा जादों बे खोथाखौ सोंगोरा माया बेबायदि सासे सिख्ला मानसिखौ बेबायदि आखाइ होनाङा आरो आंजों जाय दंफायो आंजों जाय थायो बे आंखौ जेबो माबाया आङो माने बियो आंखौ बिराद सापर्ट होयो आरो आंनि बे शपिं खालामनायाव जेब्ला आंनि बे गर्ल्स प्रब्लेम जादों बेखौबो बिसोर नायनानै माने आलाय सिलाय जेनेबा गारियाव हाबनानै बिसोरो नायलाबायदों आरो नायनानै जेनेबा बिथिंबो गोलैबाय जेला बे गोलैना थाबाय ओमफ्राय बेखौनो दा बिसोरो गाज्रि लिस्टआव लाबाय आरोना बे भिडिअखौ बेखौ नोंथांमोननो फोरमायनो मा जामारदों बेखौ फोरमायनो नोंथांमोना जेनेबा जाय जादों जाय नुदों बिसिनि सायावल' थांनानै माने सैथोआ मा बेखौ हमजोबनो हाया बिनि थाखायनो आंबो बे भिडिअखौ दिनै लानांगौ जाबाय आं बुंनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय सिरि थाबाय थाबाबो जाया बिनि थाखायनो आं दा सानदों आङो दा बेफोरबायदि भाइरेल खालामना होनायनि थाखाय आङो माने दायो आयेननि मदद लानो नागिरदों दा बे आयेननि मदद लानो नागिरनायाव नोंथांमोना मा बुंहरो आंनि बागैहाय ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो आयेननि मदद लानो नागिरबाय नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जानांगौ नोंथाङा मिथिखाबाय भिडिअनि गेजेरजों फुरा मिथिखाबाय दा बियो माबोरै जानो मोनखो बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय दा आं आरो मा बुंनो आं मा हाबस'नो जायखिजाया मानो फान्थावस्रिया गावनि गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामना लाबाय नंगौ आंनिबो जादों नंगौ आंबो बेखौ बुंनो सानदों जे हरनि समावहाय बिसोरो बेबायदि थानायखौ जों बयबो सन्देह खालामगोन मानोना दानि जुगाव बहुद माने जोंनि गेजेराव फोथायनो हायै बायदि जाबाय गोबां भाइरेल भिडिअ दिनैबो बैजोंबो बेजोंबो बहुद बेबायदि सेकेन्ड मोनसेयाव थानो हायो कन्टिनिउ माने बेबायदि जाथाया जाबाय थादों बेखायनो हयथ' बिसोरखौबो बेबायदि सानैजों नुनायखाय सन्देह खालामदों जानो हागौ दा बाथ्राया बेल' आंनि बुंनो साननाया दा बिसोरो हरनि समावहाय बेबायदि सानैजों बेसे गोबाव थाखो बेनिबो मोनसे बाथ्रा फैयो जुदि 1 मिनिट 2 मिनिटसोल' जुदि गारि लाखिदोंब्ला निसय बेयावनि मानसिफोर बा सोरबाफोर मानसियाबोथ' गाज्रि सन्देह साननाय नङामोन आं सानदों नाथाय जानांगौ बिसोरबो एसे हयथ' थादोंमोन जानांगौ बेनिखायनो बेबायदि जादों जेखिजाया मानो जायफ्रा बेबायदि मावबाय बिथांनि सायावहाय आयेननि राहा लागोन होनना बुंदों दा बाथ्राया बे जुदि गोरोन्थिया साना हौवा जुदि बेबायदि मावदोंब्ला फान्थावस्रिनि सायाव जुदि इनाय बेबायदि खामानि मावदोंब्ला आयेना मोजाङै बिजिरगोन आरो जुदि दाया गोरोन्थिया फान्थावस्रिनिमोनब्ला आरो मा बुंबावनो जोंथ' आरो मा बिजिरजों मा हाबावनो जोंथ' मिथिजोबाबो लोगोफोर बेनोसै आं गुसुं भिडिअ लाबोनायनि मेन खारना बेनो फान्थावस्रिनि क्लियारिफिकेसनखौ आं नोंथांमोननो देखायबाय
बेनोसै आरोना दा दाया सोरनि बेखौ सम बुब्लियाव खोन्थासिगोन फान्थाव सुनि दायना बैनि दाया सोरनि बेखौ सम बोथोराव खोन्थासिगोन लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ' थाबै लोगो फैगोन होननानै थाबाय।